हेलौ लोगोफोर आं गपाल सरगारि ब्लगनि जाना नोंथांमोनखौ गासैबो बरायग्रोना लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय पेइन्टिंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायबाय जाय भिडिअआ फंबाय बिनानावमोनखौ एसेबाबो हेल्प होगोन थ' नायलांबाय थादो भिडिअखौ जागायबाय जोङो नैबे जोङो दैनि माबाखौ बानायदों दैया माबायदि सोमजियो दै सार्कोल होनना बुङो बेखौनो जों आखिबाय वालाव नैबे जाबाय बैकुन्ठ राभा तामुलपुरनिनो आर्टिस्ट बिबो सेनियर जों बिदिनो साब्रै लोगो नांनानै मोनसे गंसे स्कुलाव जोङो आखिफैदों नायलांबाय थादो फंबाय बिनानावमोन जाहैबाय भगवान महन्त बेबो जोंनि टाउनफोरनिनो बेयो जोंनि बिहुनि जितु माने बायद्य जन्त्र दामग्रा देग्रा नैबेखौ सारा नांगौ होनना बुंनायलाय वालाव बानायनाय जादों बेयाव थागोन असमियानि बिहु धल लोगोसे कीर्तननि धल लोगोसे सिफुं ताल बिदि नैबे मोनसे वालाव आखिनाय जागोन नैबे सासेनि मुङा जाहैबाय तीर्थ मजुमदार साक्कु होनना मोनथियो बेखौ तामुलपुराव बेयो नैबे गथ'फोरा एसे गोसोखौ मिलु नुयोब्ला मोजां मोनो नालाय माने उन्दै श्रेणिनि थाखो नालाय बेखायनो सासे हिनजावसाया बेलुन लानाय नैबे सावगारिखौ एरखांनाय जाबाय बेलुनाव लिरनाय जादों समबार मंगलबार बेबायदि बार होनाय जादों 7 साननि जोङो भिडिअखौ माने सावगारि एरनायखौ फोजोबनो हमबायानो फ्राय जोबजोब्बाय बेखायनो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो एसेब्लाबो मोनथिबाय जानांगौ सावगारिखौ माबायदि आखियो एरो आरो जुदि एसेबाबो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम कमेन्ट खालाम माबा मोनसे मोनथिनो लुबैदोंब्ला आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायबाय जाहाथे बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनो नैबेयाव लिरनाय जाबाय अ आ क ख आरो सायाव लिरनाय जादों आसामनि जोंनि थसे गं थानाय गान्दा रायजिक जन्थु गर एसामिसनिब्ला आरो नैबेयाव जोंनि राष्ट्रीय हादोरारि दाउ मैराखौ बानायनाय जादों बिदिनो गासै
जिनैतासो सावगारि एरखांनाय जाबाय नैबे स्कुलनि रुमाव। बाहेराव दंबोयो जोंनि हादोरारि फिरफिला बिदिनो बैखौ बानायनाय जादों दैयानो जोंनि जिबन। जों बेखायनो दैखौ अनसायनाय मोनसे सावगारिखौ एरखांबाय। दैखौ जोङो अनसायनांगौ, दै नङाब्ला जिबआ थांना थानो हाया। बिदिनो जोङो ओरैजाय उन्दै गथ'सानिबो मोनसे एरखांबावबाय। नैबे जोङो फाइनाल खालामसिगोन बेखौबो बानायगासिनो दङ लोगोआ। नैबे पदमफोरखौ बानायबाय। दा नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो? एसेब्लाबो गोजोन लानो हाबाय जानो हागौ बा मोनथिबाय जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोनखौ चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय। जों बेबायदि भिडिअ प्राय खालामबाय थायो, लाबोबाय थायो। दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। फंबाय बिनानावमोन, गोजोन्थों।